मानबगिरि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा मोनसे गिदिर हाबाफारि गतिके बे हाबाफारिखौ लानानैनो दिनै जोंनि एनिमेल हासबेन्ड्रि डिपार्टमेन्टनिफ्राय मानबगिरि EM राकेश ब्रह्मनि डिपार्टमेन्टनिफ्राय दिनै जायफ्रा मैगं फाननानै जाग्रा जायफ्रा ना गोदानानै जाग्रा बेदर गोदानानै जाग्रा बिसोरनि बै दुखिया हालोदखौ नुनानै बिसोरनि थांना थानायनि जिउ खुंनायाव जे माबा मोनसे राहा लामा जायो नामा मोनसे मिजिंजों दिनै जोंनि सरकारा मोनफ्रोमबो समस्थियाव 40 खरै साइकेल राननाय जादों। गतिके बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै आं खोब गोजोननाय मोनदों आरो जोंनि जा मिशन बे मिशन आरो भिजनखौ साक्सेसफुल खालामनायनि हाबाफारिनि जोंबो खामानिखौ मोननायानो जाहैबाय माने जे बुस्थुआ जोंनाव गैया बेखौ जोङो मोननो हाबाय बेनिखायनो जोङो साबायखर बावनाय जासिगोन। बिदिनो माबा दाउ दानलाय अमा दानलाय नाना रोखोम ना बेबायदि सरकारनिफ्राय अनसुंथाइफोर आगोलाव मोनबायमोन नामा? गैया, मोनथ'वाखै। दानो फार्स्ट मोनदों, दिनैनो फार्स्ट। सोरखौ साबायखर बावगोन बेबायदि मोननायाव? जे सरकारनि दैदेनगिरिफोर बिथांमोनखौ जोङो साबायखर बावनाय जायो। बबेनि? लाइमुथि बाजाराव दाननो। गोजोननाय मोनदों आरो जों हिनजाव मानसिबो जाहैबाय आरो खस्थ' खालामनानै जों गोदोनिफ्रायनो फानबोबाय। 18 बोसोर जाबाय आं ना दाननाया। दिनैसो खनसे मोननाय जाहैबाय आरो गोजोननाय मोनबाय। थारमानि मोनोमोनबा एसे हिनजावफोरनि बायदि एसे लेडिसफोर मोनोबा एसे गोजोन सिननाय मोनगौमोन। ओमफ्राय जोंथ' बेखौ खस्थ' खालामनानै जों सालायनोबो हाया जाहैबाय। एसे जाबाय मोनबाय बेखौनो गोजोनबाय आरो जों। बे निज्लागुरियावनो सान्थिफुरावबो फानो, निज्लागुरियावबो फानो जोङो दा। ओमफ्राय गोजोनबाय बेनोसै आंनि बुंनांगौआ। सिगां मोनफेराखै, जेबो मोनाखै जों जेबो मोनखायाखै थाइसेबो। जों दाल' आरोखि जों साइकेल मोनदों, बेनिफ्राय जेबो गैखाया। मोनबाय जाबाय गोजोनबाय, जोंनो मोजाङानो जाहैदों। खस्थ' खालामबोबाय जों 18 बोसोरसिमाव जों जेबो मोनखायाखै, जोंखौ रावबो नायखायाखै। होमबाबो आं दा हिनजाव मानसि हिसाबै बिराद खस्थ' खालायो, गथ' गथाय खांनांगौ दङना जोंहाबो। फरायनाय गथ'फोर दङ, खस्थ' खालामनांगौ। आंनि बुंनांगौआ बेनोसै आरो। মোক তো ভাল লাগিছে এখন, মই গরিব মানুহ, সাইকেল পাইছো, ভাল লাগিছে। ইমান বছর 17 বছর কিছু পাওয়া নাই। আর এই যে বিটিআর সরকারত এই যে রঞ্জিত বসুমতারী যে সাইকেল দিছে, ভাল লাগিছে। মই তো কি ব্যবহার করি, যে মাছ বিক্রি করা মানুষ, মাছ বিক্রি করা মই এটা জানি ব্যবহার করা মই। কি দোকানত আপনি? মাছ বিক্রি, মাছ দোকানে, চলনি মাছ, দেউসিরি।